खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय 21 मार्च मुलुगनां खन्थाइ सानजों लोब्बा लाखिनानै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा बानजायनाय खन्थाइ लिरनाय बादायलायनायनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा बानजायनाय खन्थाइ लिरनाय बादायलायनायनि फिथाइया जोंनि आखायाव सफैबाय। खन्थाइ लिरनाय बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोननो हादों सानजा हाजिरा बासखानिफ्राय राजेश बर'। नैथि बान्थाखौ सानै बादायारिफ्रा मोननो हादों फारियै प्रसेनजित मोसाहारि आरो खाग्राबारि उदालगुरिनिफ्राय बिसन खुंगुर महिलारि। थामथि बान्थाखौ मोननो हादों फारियै साथाम बादायारिफ्रा तामिलनाडु चेन्नाइनिफ्राय अजित बसुमतारी, लन्थाइजार चिरांनिफ्राय दैमासा ब्रह्म, सेरफांगुरि बिश्वनाथनिफ्राय चन्द्रिका नार्जारी। लोगोसे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा थुलुंगा बान्थाबो फोसावबावो। थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों फारियै साबा बादायारिफ्रा क'क्राझार फकालागिनिफ्राय देबज्योति बसुमतारी, गहपुर मिलननगर बिश्वनाथनिफ्राय प्रकाश मोसाहारि, क'क्राझार खोला मावरिया गामिनिफ्राय दीपांकर बसुमतारी, बाक्सा सेनं सिलाकुटिनिफ्राय बिना बसुमतारी आरो दुधनৈ गवालपारानिफ्राय बिरखां दैमारि बिथांमोना। मख'नो गोनांदि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा जोनोम जानायनि उननिफ्रायनो लाइमोनफोरनि गेजेराव खन्थाइ लिरनाय बादायलायनाय, सुंद' सल' लिरनाय बादायलायनाय, रायथाइ लिरनाय बादायलायनाय आरो गुबुन गुबुन हाबाफारि लाबोदों। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा लाइमोनफोरखौ लानानै खन्थाइ, सल', सुंद' सल' लिरनायनि थुलुंगा होबोनो थाखाय बायदि बायदि हाबाफारि लाबोबाय थादों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24। गोजोन्थों।